Hey guys, welcome to back my YouTube channel Gormara official of Income Seven. नोंथांमोनखौ बराय हरनाय जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ सोरनि सायाव सावरायनो नागिरदों बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै नोंथांमोननि सिगाङाव आङो ससियेल मिडियायाव फैनांगौनि गोनांथि जाबाय खुगायाव बुंनो जेबो रावानो दा बाबाया जोंना मोनब्रै मोनबा बेमाराव गोग्लैनानै दङ स' लोगोफोर आंनि इउटुब फेमिलिफोर आंनि साबस्क्राइबारफोर नोंथांमोनखौ आं बुङो जे माने आब' बिसम्बिनि भिडिअ क्लिपखौथ' नोंथांमोना ससे नुखाबाय जानो हागौ माने बिथांनि सायाव एसे फोरमायगोन आरोना लोगोफोर माने बिथांनि आब' बिसम्बिनि बिफाया माने एसे गोब्राबै लोमजानानै दं आरो हस्पिटालाव दं आरो लोगोसे बिथांखौ दा एसे प्रब्लेम जानानै दं आब' बिसम्बिनि न'खराव आरोना गाइस माने बेखौनो बुंनो सानो जे लोगोफोर आब' बिसम्बिया गावनि एड्रेस आरो लोगोसे गावनि माने मा बुङो बेंक एकाउन्ट गासैबो डिटेल्सफोरखौ होखानाय दङ लोगोफोर आंनि लिंकआव डिसक्रिपसनाव थांनानै नायब्ला नुगोन आं एकाउन्टनि माबा नाम्बारफोरखौ गासैखौबो होना दोनगोन आरो लोगोसे नैबे एकाउन्ट नाम्बारा नैबे आरोना गाइस बेवहाय माने जाय जेसेबां हायो आंनि इउटुब फेमिलिफोरनिफ्राय थाइसे थाइनै रां हरनो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय बिथांखौ हेल्प नांगौनो आरो लोगोसे माने गासैबो आदामोनाथ' गिदिर इउटुबारफोराथ' भिडिअ बानायखांखाबाय आरो आं लोगोसे आंबो माने एसे हेल्प होगोन बिनि थाखाय नोंथांमोनखौबो बुङो जेसेबां हायो एसेबांखिनिखौ हेल्प हरनांगौ माने एसे प्रब्लेमाव गोलैसोनानै दं आरोना बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर बेनो गावजों गाव मदद खालामलायोब्लासो माने सोलिनानै थांनो हायो आरोना गाइस आरो जेसेबां लोगोफोर दं आंनि गासैबो बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसैमोन आं बारा गोलाव खालामनो साना लोगोफोर बेखौनो बुंनो सानो जे आब'नि नैबे एकाउन्ट नाम्बार बेयावहा नोंथांमोना थाइसे थाइनै जाय हरनो गोसो हरनो हागोन आरोना लोगोफोर जेसेबां हायो हरनो हागोन बेखौनो आं बुंनानै दोनथ'बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै बाय बाय